लोगोफोर नैबे सिख्लानि भाइरेल भिडिअखौ नायलांबानो बुजिनो मोनगोन लोगोफोर थिं सान्दुंनि दुंनायजों मानसिफोरा गरमजों बहा थागोन बहा हाया जानानै एखेबारे हालाय हाफाय जानांदों दा बे समनि गेजेरावनो नैबे नुबाय थानाय सिख्लाया सान्दुं गोसायाव थावा लाबोनानै दावदै दैसेया मोनगोना मोना आनजाद नायनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबानो नुसिगोन मोनगोना मोना दावदैया दा बे दावदैखौ जेरै अराव गेसाव होनानै एवो बे सिस्टेमैनो बे आइजोआबो सान्दुंनि पावारजोंनो सान्दुंनि दुंथाइजोंनो थावखौ होगोन थाव होनायनि उनावहाय थावखौ दावदैखौ देफ्रुनानै होगोन दावदै देफ्रुनानै होनायनि उनाव मोनगोना मोना बेखौ नोंथांमोनहा नायलांबानो बुजिनो मोनसिगोन नायनोसै दावदैया मोनगोना मोना नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय थाव फेना लानोसै रानजोब्बाय दावदै दैसेनि थाव होनसै इसेल' आरो रानबाय रानबाय थावखौ होना लादों आं संख्रि एसे होना लानो संख्रि एसेल' होना लानो हालदै एसे हालदै नायनोसै आरोना दावदैया मोनगोना मोना 1 2 3 मोनदो गाइस दा मोनबाय आरो नोंथांमोना नायनानै लानो हागोन नै एसे मोनहांबाय वाव मोनबाय माथो जानो मोनसै दावदैखौ वाव सान्दुंजों नै सोरबाय गाइस सान्दुंजों एवनाय दावदै वाव नै गाइस मोनबाय दावदैया गाइस मोनबाय दा जानानै देखायनोसै आं नोंथांमोना मोनबायानो आरो नायो आं जास्ट ट्राइ नायदों आरो सान्दुंजों माने आं दावदै दैसे मोनहोनो हागोन ना हाया फाइनालि गाइस नै आं दा नै दावदैखौ देखायनो हामारबाय एवनानै आरो सान्दुङाव एवनानै आं देखायनो हामारबाय ओमफ्राय मोनबायबो नै ओमफ्राय जानानैबो आं देखायनोसै नोंथांमोना गरम फाइनाल गाइस आं सान्दुंजों मोनहोनानै